We want justice. We want justice. We want justice. We want justice. Program থেকে arrest করো। Program থেকে arrest করো। Program থেকে arrest করো। গুন্ডাগিরি বন্ধ করো। দাদাগিরি বন্ধ করো। দাদাগিরি বন্ধ করো। थांनाय अक्ट'बरनि 31 तारिखआवहाय जोंनि बाक्सा जिल्ला एबसुनि सिङाव थानाय बरमा दखरा एबसुआवहाय माखासे BPFनि नेता पालि नेता बिथांमोना माखासे अजहा देखायनानै बिथांमोना जोंनि मावख'आव आक्रमण खालामनाय जोंनि अफिसाव थांनानै बिथांमोना सियार बुफायनाय बेबायदि खालामनायजों लोगोसेनो जोंनि दखरा आफादनि आरो जोंनि जिल्लानि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ माखासे बुथारनायनि हुमखि होनाय बेखौनो जोङो लानानै दिनै पुलिस प्रशासनजों जोङो सावरायगासिनो दङमोन आरो बे पुलिस प्रशासनजों सावरायनायनि गेजेरजों जोङो पुलिस प्रशासनखौ बाक्साखौ जिल्लानि पुलिस प्रशासनखौ जोङो दिनै धन्यबाद होनांगोन मानोना बिथांमोना दासिम 7 FIR होनायनि गेजेराव 6खौ बिथांमोना दासिम थानायाव हमनानै लाबोदों दा बे 6खौ जेलाव हरनांगौनि थाखाय लोगोसेनो जिखिनि 3 थाबावबाय बे 3खौबो थाबैनो हमनानै जेलाव दैथायहरनांगौनि थाखाय जोङो दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय लेखायै गासै जिल्लानिनो मोन 33 जोंनि दखराफोरनि बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै जोङो 2 घन्टा जोङो धरना हाबाफारि जों बेवहाय लानाय जादों। पेलनि सोद्रोमाया एबसु अफिसाव थांनायनि मोनसे बारा थांनायनि थाखाय बे जाथाया जादों होनना बुंदों दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो? दा बिथांमोननि बे अजदआ नंखाय आरो जों बयबो मिथिगौ जोङो दासिम दुलाराय बर' फरायसा आफादा बे माहारियारि आफाद आरो बे आफादा मोनसे फरायसा आफाद आरो बे फरायसाया माब्लाबाबो जोङो राजखान्थिजों बा राजखान्थियारि आफाद जोङो दासिमबो जायाखै दा बिथांमोना मोनसे बाथ्रानि सायाव अजद दैखांदों जे दिनखालि मोनसे प्रग्राम जोंहा बिटिआर सुक्तिखौ लानानै रायजोफोरनि सिगाङाव गुवारै फोरमायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादोंमोन दा बेवहाय जोंनि माखासे आलासि आरो जों जयै जोंनि बरमा दखरा एबसुनि अफिसावहाय जों ओंखाम जाहैदोंमोन दा बे ओंखाम जाहैनायावनो बिथांमोना गावसोरनि माखासे गाज्रि आखल जेबायदि बिथांमोना ओइदिनखालि मोनसे प्रग्राम लादोंमोन आरो बे प्रग्राम लाखांनायनि उनाव जौ लोंनाय बेदर जानाय बेबायदि हाबाफारि बिथांमोना लादोंमोन आरो बेबायदिनो जौ फेनाय माखासे मानसिफ्रा थांनानै जोंनि बे मावख'आव बिथांमोना आक्रमण खालामहैयो। दा प्रशासनखौ जोङो दिनैनि बे 2 घन्टा धरना हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो खावलायगोन जे बिथांमोना फैबाय थानाय जि बिटिआरनि मोनसे इलेक्सन बे इलेक्शनखौ सान्थि परिबेसनि गेजेरजों बारग'होनो थाखाय जेन बिथांमोना गोख्रों राहा लायो आरो जायफोरा बेबायदि गाज्रि हाबाफारि खालामनो थाखाय बिथांमोना नाजायो बेबायदि मानसिखौ आयेननि दहाय लानानै बिथांमोना जेन दबथायनो नाजायो जों बेखौ खावलायदों आरो नैबे 2 घन्टा धरनानि गेजेरजों जायफोरा दिनै हमजायाखै बिथांमोनखौबो थाब हमनानै 6 दायनिगिरि बिथांमोनखौ हमनानै जेलाव दैथायनांगौ आरो मोनसे जोंनि गेजेराव गोजोन थासारि लाबोना होफैनांगौ होननानै बाक्सा प्रशासनखौ जोङो बाक्सा जिल्ला एबसुनिफ्राय खावलायो।